हामबाय होनदों जोंहा प्रमद सारखौ बिथाङा जोंनि गोबाव सम जेंना बे दैजों जुजिबाय थानो गोनां जानाय बे जेंनाखौ दिनैहाय दैनि जिथु प्रटेक्सन एबा बेलेगजों जावगारनायखौ बिथाङा मा होनगोन रांनि मदद खालामनायखाय बिथांखौ हामबाय होनदों नङाब्ला जोङो गोबां बोसोर बे दैजोंनो जुजिबाय थानो गोनां जादोंमोन जोंहा दैज्लांनि बोथोराव गायनाय फुनाय समावबो जों बे गायनाय फुनायखौ दोनथ'नानैबाबो बे दैजों जुजिनो गोनां जादोंमोन आरो बिदिनो जोंहा बेयाव खाथियावनो एसे गोजानसोमोन मांखर दंमोन बेखौबो 5-6 बोसोरनि सिगाङाव लांजोब्बाय दा आरो बेयावनो गोदानै जों मांखर बनायदों आरो दा बिथिंनो दैया थांबाय थादोंमोन आरो गोबां न'खरफोर दङ बिथिं बे दैया नारलांगासिनो दङ दिनै हामबाय होनदों दिनै बे अनसुंथाइखौ जोंनो होनायनि थाखाय ओमफ्राय खोलाबो दङ जोंहा गायग्रा हाया जोङो गामिया साहा खर'बाबो जोंनि गायग्रा हाफ्रा न'खर बा बेसेबांसो गामिया बेनिफ्राय रैखाथि मोनगोन बे न'खरावलाय ओरैनो न'खर हिसाबै 65 घर एबा मा होनगोन 65-70 बिदि न'खरफ्रा जेनेबा रैखा मोनगोन आरो बेबायदि बिथांनि बे हेफाजाबनि जुगिदि जोङो रैखा मोनगोन आरो बेखौनो आङो बुंबाय आरो गामियाव मा जौगाथाय जादों बेबायदि प्रमद बर' गभर्नमेन्टनिफ्राय बिनि गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा लामा मोनबाय बे 5 बोसोराव जोंनि लामाया ओरैबायदि गारि मथर सोथावै आनखि साइकेलानो सलायथावै बेबायदि लामामोन नाथाय बिनि सरखार जानायनिफ्राय जोङो लामाखौबो गामि जोबजासे जों मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दै जगायग्रा माने बरिं बेबायदिबो जाबाय आरो दा मोनसे जोंहा बर्डार प्रटेक्सन अबसे हा बर्डार प्रटेक्सन जाबाय दाबनि बेयाव बोरिनि थाखाय जादों ओमफ्राय जोंहा मा होनो अंगनादि बे न'खौबो जों मोननाय जाबाय बेनिखाय बिथांखौ साबायखर बावदों मानोना बिथां नङाब्ला जों बायदिखौ गोबां बोसोर जाबायमोन जोङो लामाखौ जेसेबां बुंबाबो सेंसन जासिगोन होनना बुङो नाथाय जों मोननो हायाखैमोन आरो बिदिनो गोबां बोसोर जोङो खस्थ' सैनांदोंमोन नंगौ दिनै नैबे कालिंदुवार बियाबनि सिङाव हरसिंगा सिमलिगुरि गामिनि जि बोरला दैसा बेनि मोनसे गोलाव समनि मोनसे समस्या आरो बे समस्याखौ गोलाव सम रावबो समाधान खालामनानै होआखैमोन दिनै रायजो राजानि खावलायनाय लेखायै कालिंदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि इनिसियेटिभआव दिनै मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि नैबे गामिनि जि समस्या बे समस्याखौ सुफुंनो थाखाय समाधान खालामनो थाखाय बिथाङा अनसुंथाइ हरदों आरो सानथामनि हाबाफारि लानानै जिसिबिजों नैबे दैसाखौ जोङो फिरायनाय जादों आरो बेवहाय बान्दो थेदों मथा मथि जोङो बेवहाय 1.5 किल'मिटारसो जोङो जावनानै फिरायदों आरो बे गामियाव मथा मथि 65निफ्राय 70 न'खर दङ आरो बेवहाय गंथाम गंब्रैसोनि गामिनि दुब्लि फोथार दङ बे गामिनि नबथिफोरा बेवहाय खुरखा जाबाय आरो बेनिफ्राय बिथांमोना गोजानाव न' लुनानै थाहैनांगौ जादों आरो बेनि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराबो जामख' जाबाय बा खुरखा जाबाय जोबोद गिदिर खहा आरो बे गामिनि आरो बे मोनथाम गामिनि दुब्लिफोराबो मोनसे अलखदाव फैबाय थादों आरो खुरखा जादों दिनै कालिंदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि इनिसियेटिभआव आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि अनसुंथाइ हरनाय लेखा जोङो दिनै नैबे हाबाफारिखौ मावफुंनो हादों आरो रायजो राजाफोरा मोनसे टेम्परारि मोनसे समाधान बिथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो जों आसा खालामो फैनाय सरकाराव बे गामिनि जि समस्या बेखौ जोङो स्थायि समाधान खालामनो थाखाय जों सरकारनिसिम जोङो दैथायहरगोन आरो बे गामियाव गोग्लैसोना थानाय हिसाबै जोङो जोंनि सरकारनिफ्राय जोङो लामाखौ फार्स्ट गुडविल लामाखौ जोङो होनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों रायजो राजा बिथांमोनाबो गोजोननाय मोन्दों आरो सयलनिफ्राय जोङो बेवहाय बर्डार प्रटेक्सन स्किम होनाय जादों आरो बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25टा जोङो सयलनिफ्राय आरो मोनसे जोङो बे जोंनि जि सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय मोनसे आसनि बे आसनिखौ जोङो मोनसे होनो हादों गासै 25टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 जोङो होनो हाबाय आरो बे गामिनि जायखिजाया समस्याखौ सुफुंनो थाखाय समाधान खालामना होनो थाखाय जोङो आवगायबोगोन बेसेबांखिनियानो बेवहायथ' रायजो राजानि मददआ 2020 मायथाइयावनो जोङो मोनखादों आरो दिनैबो रायजो राजानि मददआ दङ
आरो फैबाय थानाय समावबो दङ आरो जिहेतु इउपिपिएलआ जोंनि हारिनि आरो बे ओनसोलनि 26टा जनगोष्ठीखौ लानानै आवगायलांनाय आरो खामानि मावनाय बेखौ नोजोर बोनानै दिनै गासै रायजो राजा बयबो हारि माहारि बयबो इउपिपिएलखौ मदद होदों आरो गासै साफ्रोमनिबो समस्या साफ्रोमनिबो अभाब अभियोगखौ लानानै आरो बयबो हारिनि जौगानायखौ लानानै जोंनि इउपिपिएलआ प्रमद बर' सार बिथाङा खामानि मावलांबाय थानायखौ जोङो मोनदों।